नाय तो मानि जरा जों आरो जों सेन्ट्राल एलायन्स दाङै दं सेन्ट्राल तो मा सानाय ना जों नरबाइन दङ नरमान बुदिना हिसाबानो जोंल आरो जों कासे हन्दी माति खायसिना बीजेपी नि हारिनि नानबागो जों खेला माथुसिना अबनो चिनि खेला नाय हैसि अ खेलाव जितिना नि बागिना जों जतनो नर अरत मन जतन माइचिले का हम हैसि जतन पेर नाय जा माइचिले नरनि बिसिंति खायनाय जों प्रचार खायमानो नर जतन प्रचार खायमानो नर जतन ककरों नर जतन सिओ जतन बुजिनाय बरर पारा पाराव थांगैनाय जों मा बुजबनाय जों ताबुगला ताकलायले जों बिरोधी एक ओंखा बीजेपी न शिक्षारिनानि बागै थांगा सरकार गाय थांले बाबुक जदि अ दुइटा बर सीट मान थाका हंका जेसे के फानो नन थकिबोय थकि त तंफाइया चाकरी रिनाय एकालाय बखुलुक दङ एकालाय बो चाकरी रिनाय राबात बागारनि नाय ताके ताम कायदि हिनजावगा चन्दन कायदि राता राति सि गोनां सानाम देनाय नाय बो कत क तुइ दं फाइका काहाम लेकिन बरक तो तामनानि विश्वास उबलाय बरक न ले विश्वास आइ तंका चाकरी मानानि लोन मानानि राबार बागान मानानि कत फुनुक दं फाइका आबो तामनाय चाकरी निनु इलेक्शन पाइखां केनो आबो करि इंगि थानाय मिया मुस्लिम रंग बाहाय के मासाका मुस्लिम रंग बो कयजना बाक्सा मुस्लिम गंका बो फानफान फालमान फु आमति दङ रां बायदा ने रां बाय बो फानफान फालमान बरक दङ आर जिसे ग्रां रिफानो फालमाय फालजागिया बरक पाइजागिया बरक आबो बो दङ बं बिसिङो बो तामका आल्ला सारा बं आल्ला दङ चिन साकाव आल्ला दङ ने बरक बो अमहाय के न खेपलायजा जों नुखा आरो मुस्लिम रंग बो सकांगो बरक बो महाय के बुद दिखा बरक बीजेपी नि बुदिया म थानो बो तो जतो मुस्लिम बुदि लिया सीपीएम बुद दिखा ने आबो न ताबो बरक ताबो वान सुका आओ बीजेपी ब्लाय खेनो थकी जाय बेलाखाय शयतान बेलाखाय न निचिन मस्जिद बखगै जोंनो न तसे बुद सानपायो नि बं बुखुबो अमहाय खानाका चिन मस्जिद बखगै जोंनो न बुद सानपायो आर बरंग जदि अर राजा तो 4 तारिख हंकाय जों अहाव मामा तो याते से खलाय दर हजार न आरो बतंग बर जों मुसु बहान चाइ तंग ताबु अलगै वाक बहान चाद हिन दुनिरि फाइजाक न आबरक बरक बंनो अ खचायो जे चिनि मुंतंग तंग माने अ खचाइति गा चिनि बेजवां थाना बन कत किछु बंनि प्रॉब्लम बरक सामानि खानाका के बरक तो बुद्धिगला बरक तो सीपीएम न रिनाय आर जों तिप्रा मथा बो जों ताम विरोधी कराक मांगनाय ताक जे विरोधी तंगनाय बीजेपी तो गवर्नमेंट तंगो जों विरोधी तंगनाय रखा जों विरोधी एकथा मांगनाय कराक मांगनाय बीजेपी न उचित थिकारिनाय